गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै आसाम राइफल आरो इन्डियान आर्मिनि गारियाव गाग्लोबदों रकेट लन्चार आरो एके राइफलजों गाग्लोबदों दुथांफोरा आसाम अरुणाचल प्रदेश सीमायाव थानाय तिनसुकिया जिल्लानि मार्गेरिटा पुलिस थानानि सिङाव थानाय नामदां ओनसोलाव जादों बे गाग्लोबनाय जाथाया गंथाम गारियाव गासै 25 जवानफोर दंमोन बिथांमोननि गारिया अरुणाचल प्रदेशनि चांलांनिफ्राय मार्गेरिटा फारसे थांगासिनो दंमोन बेयावनो आर्मिफोरनि गंसे गारि बारलांखांनायनि उनाव गंनै गारिखौ गाग्लोबदों गिबियाव रकेट लन्चारजों गाग्लोबदों बेनि उनाव एके राइफलजों गाग्लोबदों दुथांफोरनि गाग्लोबनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय एडिशनेल ट्रुप्स लेंहरनानै रैखा खालामजानो गोनां जादों ओजोंहाय दुथांफोरनि गाग्लोबनायजों सासे जवाना गुलि नांजानो गोनां जादों हविलदार ओम प्रकाश बिथांनाव गोबां गुलि नांदों जायजों बिथां गोब्राब जोखोम जादों जायनि थाखाय बिथांखौ एयारलिफ्ट खालामनानै फाहामथायनि थाखाय दैथायहरनाय जादों रिपर्टनि बायदिब्ला दुथांफोरा जमनानै दंखायोमोन आरो बे गाग्लोबनाय जाथायाव आलफा आरो एनएसएन उदखारि हान्जानि आखाइ थानायनि सन्देह खालामदों गाग्लोबनाय जाथाय जाखांनायनि उनाव अपारेशन खालामनायनि खामानिखौ मावगासिनो दङ सारअन्थाइ गावनायजों सासे सुबुंनि जिउ खहा मैयानि फुङाव सारअन्थाइ गावनायजों गसाइगावनि रायमनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों बंटि जरा गामिनि सतुर सरेननि फिसाज्ला सम सरेना थैनो गोनां जादों फोरमायथिनाय बादिबा सारअन्थाइ गावनायजों सम सरेन थैनायनि अनगायैबो बिथांनि बिसि आरो फिसाजोआबो सारअन्थाइ गावजानो गोनां जादों जायजों जोखोम जानो गोनां जादों बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय सराइबिल देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय गोजौ फाहामथायनि गोनांथि जानायलाय बिथांमोनखौ गसाइगावनि आरएनबि सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जादों मैयानि फुङाव गसाइगावआवल' सारअन्थाइ गावनाय जाथाया जायाखै आसामनि दाब दाब जिल्लायाव मैयानि फुङाव सारअन्थाइ गावनाय खोरोमनाय मोफ्लामनाय आरो बारहुंखा बारनाय जाथाय जादों बरपेटा रडआवबो गोख्रोङै बारहुंखा बारदों आरो गोख्रोङै बारनाय बारहुंखाया सरबगाव रंजालि बैसागुनि थाखाय बानायनाय पेन्डेलखौ थेर बेथेर खालामलांदों बेनि अनगायैबो सुबुंफोरनि गय बिफां बायदि बायदि बिफां लाइफांफोरखौबो सिफायलांदों गुवाहाटियावबो बोथोरनि गिथावना महर साननि समावनो हरनि महर लादों गुवाहाटियाव साननि समावनो खोमसि जोमैया साग्लोबजोबदों जायनि जाहोनाव सानावनो लाइट होनानै गारि मटरखौ सालायनो गोनां जादों गुवाहाटि नोगोराव उदालगुरि जिल्लायावबो बारहुंखा बारनायनि गोहोम बारहुंखा बारनायजों दंफां लाइफां बायदों मोब्लिब खुन्थिया गुबुदों आरो न' बांखौबो बिरखारनायखौ नुनो मोननाय जादों ड्राइ डे अदेबानि जौ गलाखौ बन्द फोसावदों 19 एप्रिलाव मेघालयआव लकसभा बिसायख'थिनि गिबि खोलोबनि भट होनाय जागोन बेनिखायनो कामरुप मेट्र' जिल्ला प्रशासना दिनै बेलासे 4 रिंगानिफ्राय 19 एप्रिल भट होनाय जोबजासे ड्राइ डे फोसावदों बे सानखालि जौ गला बन्द थानायजों लोगोसे जायखिजाया निसानि फालांगिफोराबो बन्द थागोन आरो बे आइनखौ जुदि सिफायोबा आसाम एक्साइज एक्ट एन्ड रुल्सनि बायदियै आइननि गोख्रों राहा लानाय जागोन जेबो कन्डिशन गैयालासे एआइडिएफआ बीपीएफ दोलोखौ मदद होगोन कक्राझार आरो सनितपुर लकसभा बियाबाव बीपीएफ दोलोखौ एआइडिएफआ मदद होगोन होननानै एआइडिएफनिफ्राय उदाङै फोसावबाय सनितपुर जिल्ला एआइडिएफनि आफादगिरि आतिकुर रहमानजों लोगोसे एआइडिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा खौरांगिरि मेल हांख्रायनानै बे खोथाखौ फोरमायथिदों मा जाहोननि थाखाय बीपीएफ दोलोखौ मदद होगोन बेनि सायावबो बिथांमोनहा फोरमायथिदों बीजेपी आरो कंग्रेसआ मुस्लिमफोरनि सुथुर कंग्रेसनि सोरखार थानाय समाव मुस्लिमफोरनि थाखाय गंस्नि डिटेनसन केम्प लुनानै होदोंमोन 15 बोसोर एनआरसीनि खाबु दंमोन नाथाय बेनि पाइलट प्रजेक्टनि खामानिखौ कंग्रेस सोरखारा मावनानै होआखैमोन हानि पाट्टा होआखैमोन जायनि थाखाय होस्रांनो थाखाय लामा बानायनानै दोनदों बे लेखायै बीजेपीआ मुस्लिमफोरखौ होस्रांदों मस्जिद सिफायदों माद्रासा सिफायदों कंग्रेसनि सोरखारनि समाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि थानाय समाव टेटआव 60% मोननाय मुस्लिमफोरखौ फेल खालामनानै होदोंमोन जेरावनाखि गुबुन हारिनिखौ 60% पास खालामदों बेनि अनगायैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गावनो बुंदों मुस्लिमनि भट नाङा होननानै बेनिखायनो मुस्लिमफोरा बीजेपी आरो कंग्रेसखौ मदद होनाय नङा होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा कंग्रेस आरो बीजेपीआ मुस्लिमनि सुथुर होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा नाथाय बिसायख'थियाव बाहागो लानांगौ लेखायै एआइडिएफआ बीपीएफखौ मदद होनो थांखि लादों होननानैबो फोरमायथिदों बे मेसेजखौ गासै मावथिफोरनो दैथायहरनाय जाबाय बिथांमोनहा गासैबो बिथिङावनो मददखौ होगोन आरो मिरु कमिटिजों सावरायनायनि उनावसो बे थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों एआइडिएफनिफ्राय
दैबाना जानाया जागायनो हमबाय। गिथावना दैबाना जानाय आरो बारहुंखा बारनायनि थाखाय माखासे साननि थाखाय फरायसालिखौबो बन्द खालामनो गोनां जादों। दुबाइयाव गिख्रंथाव दैबानानि महर। गोबां दैबाना जानायजों लामा सामाफोरा दैनि सिङाव थानो गोनां जादों आरो गारि मटर बायदिफ्राबो दैबानाजों बुखारलांजानो गोनां जादों, जायनि थाखाय गोबां लामा सामाफोरखौनो बन्द खालामनानै दोननो गोनां जादों दुबाइयाव। बेनि अनगायैबो न' बां, शपिं मल बायदिफोरावबो दै हाबनानै बायदि मुवा बेसादफोरखौ खहा खालामदों। बेनि अनगायैबो दुबाइ इन्टारनेशनेल एयारपर्टआवबो दैजों लोमसावदों। दुबाइ इन्टारनेशनेल एयारपर्ट, जायखौ बुहुमनि बयनिख्रुइबो बिजिसिन एयारपर्टनि मादाव मोनसे बुंनाय जायो, बे एयारपर्टआवबो दैजों लोमसावदों आरो दै लोमसावनायनि थाखाय रानवेयाव खारनो गोनां जादों फ्लाइटआ। माखासे साननिफ्राय थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि थाखायनो दुबाइनि माखासे जायगाफ्राव दैबानाजों लोमसावदों। एयारपर्टआव दै हाबनायनि थाखायबो फ्लाइट बिरनायखौ बन्द खालामनो गोनां जादों। बेनि अनगायैबो बारहुंखा आरो गोबां दैबाना जानायनि थाखायबो UAEआव माखासे फरायसालिफोरखौनो बन्द खालामथ'नो गोनां जादों। गाबोन अदेबानि 18 एप्रिलाव NDAनि बिजाथि जयन्त बसुमतारिया बिसायख'थिनि थाखाय बिजाथिलाइ गथायगोन। बिजाथिलाइ गथायनायजों लोब्बा लाखिनानै क'क्राझारनि ग्रीनफिल्डआव गेदेर सुबुंगौमा हाबाफारि लादों, जेराव मिरु BJPनि आफादगिरि JP नाड्डा बिथाङाबो बाहागो लाफैगोन। 18 एप्रिलनि थाखाय ग्रीनफिल्डआव थाग थियारि खालामनाया माबायदि जादों बेखौ खौरां लाहैदों प्रमद बर'जों लोगोसे EM अरुप कुमार दे, MLA लरेन्स इस्लारि आरो माखासे दैदेनगिरिफ्रा। गासै सा 60,000निफ्राय 70,000 सुबुंफोर थुबुर खालामनानै MLA जयन्त बसुमतारिनि बिजाथिलाइखौ गथायगोन होननानै बुंथिदों प्रमद बर' बिथाङा। JP नाड्डा बिथाङाबो फैनानै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायखौ थुलुंगा होफैगोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे बुंथिबावदों दि बे समाव बेरेखा दोलोनि जेबो हाबाफारि नुनाय जायाखै, बेनिखायनो बे बिसायख'थियाव NDAनि बिजाथियानो गोबां भटजों देरहासारनो हागोन होननानैबो दाबि खालामदों प्रमद बर' बिथाङा। ओजोंहाय BPF दोलोआ 19 एप्रिलाव बिजाथिलाइखौ गथायगोन। UPPL आरो BJPआ 60,000 ना 1 लाख बा 2 लाख सुबुं थुबुर खालामनानै बिजाथिलाइ गथायथों, नाथाय 2 लाख भट मोनगोन ना मोना बेयाव सन्देह दं। नाथाय BPF दोलोआ रां गैया, 5,000 बा 6,000 सुबुं लानानै बिजाथिलाइखौ गथायगोन आरो जोंनो देरहागोन होननानै दाबि खालामदों हाग्रामा महिलारिया। मणिपुर रायजोआव दासिमबो गोजोना गिदिंबोफिनाखै। बे खेबाव मणिपुराव अइल टेंकारफोरखौ गावख्रुबदों। गंब्रै थाव रोगाग्रा गारिया इम्फाल फारसे थांबाय थानाय समावनो हाथियार लानाय माखासे सुबुंफोरा थाव रोगाग्रा टेंकिखौ गावफ्रुदों, जायजों पेट्रल डिजेलफोरा लामायाव बोहैग्लाबदों। बे जाथाया 37 नं माहारियारि राजालामानि इम्फाल जिरिबाङाव जानो मोन्दों। CRPFनि हान्जाया रैखाथि होनानैसो थाव रोगाग्रा गारिखौ लांखादोंमोन, नाथाय बेयावबो हाथियार लाग्रा सुबुंफ्रा फुंनि 10 रिंगासो समाव थाव रोगाग्रा गारिखौ गावफ्रुदों, जायजों थाव टेंकिया गब्लं जानायजों पेट्रल आरो डिजेला लामायाव बोहैग्लाबनायनि अनगायैबो गारि सालायग्रा सासे सुबुङाबो जोखोम जानो गोनां जादों। उनाव सिकिउरिटि फर्स लेंहरनानै जोखोम जानायखौ रैखा खालामनाय जादों आरो थाव रोगाग्रा टेंकिनिफ्राय थाव गनायखौ बन्द खालामनो थाखायबो राहा खालामनाय जादों। बे गावफ्रुनाय जाथाया खौरां बिजोङाव गोसारनाय लोगो लोगोनो मणिपुर इम्फालाव पेट्रल आरो डिजेलनि आंखाल जानो हागौ साननानै सुबुंफोरा थाव डिपुआव होंगो दोंगो जाहैदों। नाथाय बे गाग्लोबनाय जाथायाव सोरनि आखाइ दं बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय मैया 3 बिजाथिफोरा गावसोरनि बिजाथिलाइखौ गथायबाय। क'क्राझार DC मावख'आव रिटार्निं अफिसारनो बिथांमोनहा गाव गावनि बिजाथिलाइखौ गथायदों। उदां बिजाथि पृथ्वीराज नारायण देबमेस बिथाङाबो गावनि मददगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै बिजाथिलाइखौ गथायबाय आरो उदां बिजाथि रन्जय कुमार ब्रह्म बिथाङाबो गावनि मददगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै मैयानि सानाव बिजाथिलाइखौ गथायबाय। बिथांमोननि अनगायैबो भटार पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय ललित पेगु बिथाङाबो मैया बिजाथिलाइखौ गथायबाय। 19 एप्रिलावनो बिजाथिलाइ गथायनाया जोबथा सान जागोन आरो बिनि अखानायैनो नायबिजिरनाय जागोन आरो बिजाथिलाइ बोखांनानै लाफिननायनि अक्ट'आ 22 एप्रिल आरो भट होनाया 7 मेआव जागोन। थांनाय साननैसो सिगां बलिउडनि सुपारस्टार सलमान खाननि न'आव गुलि गावनाय जाथाय जादोंमोन। बे गुलि गावनाय जाथायनि उनाव पुलिसफ्रा थाद'नाय गैयै सिग्रोमनायनि उनाव गुलि गावग्रा सानै दुथांखौ हमनो हाबाय। गुजरातनि भुजआव खारखुमानानै दंमोन सानै दुथाङा। बेनिफ्रायनो पुलिसआ बिसोर सानैखौ हमनो हाबाय। हमजानाय सानैया विकी गुप्ता आरो सागर पाल, सानैबो बिहारनि थागिबि। पुलिसआ फोरमायथिनाय बादिब्ला दुथांफोरा गुलि गावखांनायनि उनाव गिबियाव सुरात फारसे खारखुमालांदोंमोन, बेनि उनाव भुजआव थाखुमाहैदों। लरेन्स बिश्नय गेंनि थाखायनो खामानि मावोमोन बिसोर दुथांफोरा। आरो सलमान खाननि न'आव गुलि गावनाय बे जाथाया गेंस्टार लरेन्स बिश्नयनि बिथोनावनो जानो मोन्दों। बेखौ लरेन्स बिश्नयनि फंबाय अनमोल बिश्नयानो गावनि फेसबुक पेजआव पस्ट होनानै फोरमायथिदोंमोन।
नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल रेटिना, ओसीटी, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएशन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम, MBBS, MS अप्थालमोल'जि, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन। डक्टर किशोर पल, MBBS, DO, केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट। डक्टर पायल सिंगला, MBBS, MS आरो डक्टर मेघाली शर्मा, MBBS, MS, आइ स्पेशियलिस्ट अप्थालमोल'जि। जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन। समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन। नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन। चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ। नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो SD बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो, जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।